Happy Diwali. Gabanni जानो गोनां प्रग्रामा नै हेलौ गाइस खुलुमबाय बयखौबो आंनि गोदान ब्लग चेनेलावहाय थांगासिनो दङ क'क्राझाराव आङो ओंखारबोबाय न'निफ्राय गाबोननि प्रग्रामनि थाखाय मेन चेनेलाव आं अलरेडि माखासे डिटेल्सफोरखौ होगासिनो दङ आरो होबावगोन दा लोगोफोर दङ सिगाङावहाय बिथांमोनखौ लोगो हमहैग्रोनि दसे ब्रेक लानि बेनिफ्राय जों एक्जेक्टलि दा टाइमा जागासिनो दङ 1 PM जोङो 2 PM निफ्राय इभेन्ट स्टार्ट खालामगोन going to क'क्राझार गाबोननि हट टेकिं सेरेमनिनि थाखाय नायदो जि समायना रमायना जोंना आसोलफोरा दंजोबो आंथ' एज इउजुवेल ड्राइभार नै जोंना आफादगिरिया आरो उनथिंबो दङ नै बस बेनो आरो थांगासिनो फैयै फैयै नै अलरेडि 5टा बारलांबाय समायाहाय बाखियाथ' मोनफैबावाखैनो जोङो स्टेजखौसो नायनो थांदोंलै बाखि बेलेग गैया मोनथिखानाय ना सरकारा मा जागोन मोनथिखानाय जों मात्र स्टेजखौसो एसे नायगिदिंनो थांनो नागिरदोंमोन आरो बेबो फैयै फैयै नै मोनाफैबायसो अखाबो हांहांथारनै जोमैफ्रा खोमसि दे दा स्टेज मोनैबा आपडेट होलायनोसै नै गिलौ बालौ अखा जोंना प्रमद आदाया गाबदोंदां आसरित मोनबाय बियो गाबोन सरकार दानो नागिरदों बोरैहाय दागोन सिमां ना मोगथां फोथायनो हायाखै माने प्रमद आदानि गाबनाय बियो मेगननि मोदै स' फाइनालि जों बहा मोनफैखो दिनै सिटि अफ पिस सुइजारलेण्ड सिटि अफ पिसआ माबानिसो जाहैबाय नामा टाइगार इज बेक नै नायदो जों दा बड'लेण्ड स' गाबोन बेहाय जागोन जोंना अपेनिं नै गाबोन फैजोबदो गासिबो जों मोनफैबाय हट टेकिं सेरेमनिया गाबोन बेहाय जासिगोन गासिबो फैजोबदो नोंलाय बहा फैदों नैबेयावनो माबोरै आदै मोजांलै आरो नोगोराव फैबाय जोंनियाव यावना जोंनि सिङाव हाबगोन हाबा जोंनि राजथावनि केपिटेल राजथावनि क'क्राझार आमाय थुख्लु होनदों जायखौ बर'नि उथुमाय आमाय थुख्ल उथुमाय गासिबो दंजोबो बेयावनो गासिखौबो मोनजोबो जोंनि बिर जोहोलावनिफ्राय लानानै उपेन्द्रनाथ ब्रह्म बड'फा गासिनिफ्रायबो लानानै सब जोंनि हाग्रामा सारखौ लानानै प्रमिला रानि बायदि सब गासिबो बर'नि मेलेमजिबिनिफ्राय लानानै गासिबो बिर जोहोलाव जेरै सोमदोन बासिराम गासिबो क'क्राझारनि गोजा रुपनाथ ब्रह्म A to Z आरो एभ्रिथिं बुंलांना गासिबो गाबोन गासिबो फैजोबदों अके बेनोमोन माल लाबोदो साफा सेन्ट्रेल बेले गासिबो गाबोन सलिड डेक'रेसन अखाया बिराद डिस्टार्ब होबायलै दिनै जारलासै जाबायबा आदै बेदर मोनजायासै बेदर गैया अर्डार होबासो मोनजायो गैया मिरामिसबाबो जायोना नारजि ओंख्रि दङ दा अनला दङ नङा अरिजिनेल दंजोबो हनै हनै जागासिनो मालाय उफाय गैला जानोसै बेखौनो फाइनालि प्रग्राम जागोन एरियानिफ्राय जोङो एसे गोजानाव फैबाय बङाइगाव थांगासिनो हिमालयावहाय थानाया जोंना बाहाय जागोन उन्दुनो ओंखारबाय जोंना नै बस मोखां सिनायला दै रावखौबो मोखां सिनायला दा रुम मोनैबासो रायज्लायसिगोन नै थांगासिनो टेन्टआवनोबो ओंखारबाय आइयाव खैथा जागोन टाइमा 10:49 नुबावलासो मोनफैबाय नै एन्ट्रि जाबाय ओरै बिपिअ अफिसाव थांबाय मनस अफिस थांबाय गैया खालि गोजा जल्दी चलो
6 मानो कल खालामदों आंलाय गैया ओमफ्राय दा नै फैफिनबाय जियाव माबायाव थुलुंगा मोनखौ अ इयावनोथ' फैबाय इयावनो थांसै माब्ला मोनहैगोनलै लिफ्टआबो माथो धैर्य मोनथारबाय आं आरो गैया मेगन गोजा गोजा जालायबाय गारि सालाय सालाय न'आव मोनहैफिनबायमोन थांनायबा मिथिलाय दासो फन खालामदों नोंखौ नुनायखायनो डाइरेक्ट फन खालामबायब्रा है फाग्लाफ्रा आयौ न'नि बायदि गामसा गाननानै नै फाग्ला बोरो रुमा उन्दुनो ओंखारबाय थौबामोन डिस्टार्ब दाहोन उन्दुनो डिस्टार्ब माने बे त्रिपुरानि एमएलए फोरनि गार्डफ्रा दावरावजोंनो गैया उन्दुलांनो हायासै बिसोरो खारलांबाय बेयावनो उन्दुजोबना दं मासे गोरा जादों नोंलाय आं गामसाखौसो गानदों गोरा जायाखै टेनसनसो जादों उन्दुनो मोनैनि उन्दुनो मोनैनि गारलांनि होनबाय दा मोजां मोनबाय एसे नोंलाय दहाय बिराद टेनसनमोन बिराद गरम रुमबो मोनाखैमोन माबो मोनाखैमोन जों गैयिनि नोंसोरबो गैया हारसिं आरो बहा रुमखौ बिदि माबा खालामनो नङा होमबा सासे दङ नै हालेवनो फैनाय बायदि नुखाथारबाय खै बिगा हाबोखो दुब्लिनिफ्राय दासो फैदों नोङो बिगाथाम बिदिनोसै आरोना लाइफ नो स्मकिं जन जोंना नै जेनेरेल रुमसो जोंना नै उफाय गैया हायाव थाम्फै मासेबो गैया थाम्फै मासेबो गैया खिन्थु रुमा थिगैनोमोन 50 थालायावसो 50 थालायाव गासिबो जायाखै नों गरम मोनदों थाबाय थाबानो थान्दा मोनो आयु बेफोरखौ खुब्रा बेफोरखौ खु थान्दा जायाना दे लागायदो